गियान गैयै जुनारफ्राबो बिदा फंबाय बै फिसा फिसा समावहाय ज' जालायबावोसो ओंखामफोरखौ ज' होयोब्ला ज' जालायो अमा सैमाफोराबो ज' जालायबावो नाथाय जों गियानि इसोरा जोंनो गियान होब्लाबो बुद्धि होब्लाबो दिनै जों मानो ज' जालायनो हाया जोङो थुसि गंफा गंफाबावसो जोङो खाथि खाथियावबो जों जालायनो हाया मानि थाखाय लेक अफ वार्ड अफ गड इसोर गासिनो दं बे जोंनि रायजो नामा बे जोंनि दिनै सम्पति नामा बियो इसोरनि सम्पतिसो बियो दिस इज अल आर किंडम अफ गड बे जाहैबाय इसोरनि धोन सम्पति जोङो थ' बिनिखायनो इसोरनि धन सम्पतिखौ बुथुमनो थाखाय बेयाव नोंनि आंनि बैनि बिदि बुंबा जानाय नङा सिगांथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ आङो जोबनायनि हामबाय होनो आरो नैथियाव आंनि भिउअर्स साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बे गोदान भिडिअआवहाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो बरायनानै लायो सिगांथारावनो आङो बुंनानै लाग्रोनो सानदों आंनि भिडिअआ दिनैनि भिडिअआ गोलाव जागोन नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा नायलांनो हागोन आरो ससेल' नायोबा नोंथांमोना बुजिनाय नङा मानो होनना बुङोबा भिडिअआ गेजेरावहाय एबा जोबनायावहायसो गोबां इम्परटेन्ट बाथ्राफोरा रायलायनाय जायो बिनिखायनो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायजोबबा नोंथांनि थाखाय हेल्पफुल एबा नोंथांनि फ्रेन्डनि थाखाय नखरनि थाखाय जोबोद गोनांथि नोंथांनि थाखाय जागोन थ' बिनिखायनो नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामा जासे नोंथांमोना नायजोबनो थाखाय आङो आसा खालामबाय नोंथांखौ नायजोबगोन होननानैहाय आरो लोगोफोर गासै बाथ्राखौ बुंग्रोनायनि सिगां आं बे बाथ्राखौ खोन्थानो लुबैदों आङो रोंसिनगौ एबा गियानिसिन होननानै आं बे बाथ्राखौ बुंनो थाखाय आं आखायाव लाखै एबा भिडिअखौ आङो लाबोनो सानाखै नाथाय जोङो बयबो सोलोंगोन आरो बे बोसोनखौ जोङो जिउ लानानै जोङो दावगालांनो थाखाय जोङो आरोबाव जोङो बोलोखौ मोननाय बायदि फै जोङो दानिया जों रायज्लायदिनि आरो लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन ओरैबायदि इम्परटेन्ट आरो ओरैबायदि गोनांथि बेयो नखरनि थाखाय नोंथांनि नखरनि थाखाय एबा गिर्जा चार्चफोरनि थाखाय मण्डलीनि थाखाय लोगोफोरनि थाखाय एबा गावनि नखरनि खाथिनि थाखाय नोंनि बिदा फंबायनि थाखाय बिमा बिफानि थाखाय फिसालाफोरनि थाखाय ओरैबायदि इम्परटेन्ट बे बोसोना बे गैयाबानो दिनै जोंनियावहाय इसोरानो गैया जाय बाथ्राखौ जिसु ख्रिस्ट'आ संसाराव फैनानै जोंनो फोरमायलांदों एबा जोंनो फोरोंलांदों बेखौनो जोङो दिनै सोलोंगोन एबा जों गोसोखांगोन जानांगौ नोंथांमोना बे बोसोनखौ गोबां खोनाबाय पास्टरफोरनिफ्राय चार्चनिफ्राय गोबां आलासिफोरनिफ्राय खोनाबाय नाथाय जों बेफोरखौ मालाबा समाव जोङो बावगारलाङो थ' बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बे भिडिअखौ एबा बोसोनखौ नोंथांमोननि गेजेराव लाबाय नोंथांमोना खोनासंदो आरो गोसोआव लादो आरो गोसोआव लानानै गावनि नखराव गोख्रों जिउ फोथायनाय एबा गावनि नखराव अनलायनायखौ नोंथाङा लाबोनो हागोन जाय बोसोना सेखाय बेरखाय जानाय नखरखौ दिनै फोसाबनो हायो आरो बेखौहाय जमा जुथुमनो हायो बे बोसोनानो जाबाय नोंथांमोना खोनासंलांदो गोसो होनानैहाय ख्रिस्ट' लोगोफोरा आं नोंथांमोननि गेजेराव लाबोदों लुकासनि 19:1 नोंथांमोना नायबा नुनो मोनगोन बेवहाय जाखाय आरो जिसुनि सोमोन्दै आरो आं बिनिफ्रायनो फरायनानै मोननो हादों आं बेवहाय पइन्ट्स मोनथाम लाबोदों फार्स्टआनो जाहैबाय फरगिभ आरो सेकेन्डआ जाहैबाय फरगेट थामथि फरवर्ड आं बेखौ बर'नि खोन्थानो सानदों सेथिना जाहैबाय निमाहा हो आरो फरगेट दायखौ बावगार फरवर्ड लोगोसे थाबाय नोंथाङा जुदि भिडिअखौ नायबाय थादोंब्ला स्किप दा खालाम नोंथांनि थाखाय जोबोद गोनांथि बियो नोंथाङा बेखौ गुबुननोबो फोरोंनो हागोन आरो बेखौ खोन्थानो हागोन ख्रिस्ट' लोगोफोर जों बयबो मिथिगौ जोंहा नखर दङ आरो जों मिथिगौ जों मानसि जानायखाय जोंनियाव गोबां समस्या आनजाद नांलाय खमलाय गावस्रानायफ्रा जोंनियाव फैयो आरो मण्डलीफोराव एना एनि नांलाय खमलाय समस्या थाखा फैसानि गोबां बाथ्राफोरनि नानान हेनटेन प्रब्लेम्सफोरा जोंनियाव फैयो आरो गोरोन्थि बुजिलायनाय दाय होलायनाय गोबां जोंनियाव समस्याफोर थायो नोंथाङा जुदि बेफोरबायदि समस्या आनजाद भुल बुजा बुजि नांलाय खमलाय एना एनियावहाय नोंथाङा दङब्ला नोंथाङा राइट भिडिअखौ नायदों एबा फोरबोनि बोसोनखौ नोंथाङा नायगासिनो दङ बे नोंथांनि थाखाय एबा नोंनि थाखाय नोंनि नखरनि थाखाय नोंथाङा बिदिबा नायलांदो ख्रिस्ट' लोगोफोर जोङो फै मोनफा मोनफा पइन्ट्सखौ जोङो बिजिरनि एबा जोङो नायलांनि निमाहा होननाय माने मा होननाय जायो एबा मा बुंनाय जायो जों बेखौहाय सोलोंनानै लानि जाखाया सासे सान्दा खांग्रामोन बियो सान्दाखौहाय थाइबा मोननांगौआव बियो 20 थाखा लाग्रामोन आरो बियो जे जायगायावहाय बेसेबां मोननांगौ बिनिख्रुइ बांसिन लाग्रा बे सान्दा खांग्रामोन हिन्दीनि बेखौ चुंगी लेने वाले होनना बुङो बेखौहाय नोंथांमोना मिथिगौ जानांगौ दान खांग्रा आरो जाखाया सासे धोनि मानसिमोन नाथाय ख्रिस्ट'आ बेखौ बुंदों जायया मोननांगौनिफ्राय बारा लाग्रा बियो पापी होननानै बुंदों
बोसोन बायदिब्ला नाथाय जिसु ख्रिस्टआ थेवबो जाखायखौहाय निमाहा होदों। दानिया जों 2 नाम्बारखौ नायनि फरगेट माने बावगारनाय। जाखाया सासे इसोरनि नोजोराव दाय गोनांमोन। दाय गोनांब्लाबो जिसुआ माब्रै बुंनो हाखो जाखाय नों ओंखारबो आरो आं नोंनि न'आव थांनो गोनां एबा आलासि जाहैनो गोनां। नोंथाङा मिथिगौना सासे दाय गोनांनि न'खराव थांनानै जिरायनानै ओंखाम जाहैनो हागोन? अब्ला जिसुआ निस्सय बिनि दायफोरखौ बावगारखाबायमोन। बेनि उनाव जोङो नायनि 3 नाम्बार फरवार्ड माने नोंथांमोना मिथिगौना? बिनि उनाव जाखाया जिसुनि फलोवार्स जाबाय। हालेलुया। दिनै नोंथांमोना बेयाव नायदो, बिथाङा बुंदों आङो जायनिफ्राय फानसे लादोंमोन आं बेनो बेसेबां होगोन? 5 होगोन होनना बुंदों। अब्ला बे फलोवार जायाखै, बे फरवार्ड जायाखै। नायदो अब्ला जिसुआ बेसेबां दिनै जोंनो फोरोंलांदों, बेसेबां निमाहा होनायनि जोंनो पइन्ट टु पइन्ट जेसेबां जोंनो फोरोंलांदों, बे जोंनि थाखाय जिउनि थाखाय इम्परटेन्ट। बेल' नङा, आरो मोजां रादाबा बेनो जाहैबाय बे न'खराव बासायजानाया दिनै फैबाय आरो मोनबाय होनना बुंदों। मा बेयो जिसुनि सेला जायाखै? जेखाया मा जिसुखौ फल' खालामाखै? जिसुनि सेला जायाखै? ख्रिस्ट लोगोफोर खोनासं, संसाराव गिदिर प्रब्लेमानो जाथों, गिदिर बिगेस्ट प्रब्लेमफोरानो जाथों, गोबां खामानिफोरानो जाथों, नाथाय फर गड एभ्रिथिं इज पसिबल। गासैखौबो इसोरा मावनो हायो, मिथिबायना? थ' बिनिखायनो हि इज द किं अफ किं, हि इज द हाई प्रेस्ट गड, देयर इज नो वन गड लाइक हिम। हालेलुया, प्रेज द लर्ड, हालेलुया। दिनै बिथांनि न'खराव सान्ति आरो गोजोननाय आरो बासाय जानायखौबो दिनै बिथाङा मोननो हाबाय। बेसे गेदेर टेस्टिमनि एबा जोंनि थाखाय बेसे गेदेर दाम गोसा बोसोन बियो। मा नोंथाङा बेखौ नाजावनानै लायो बे बोसोनखौ? मा आंनि सायावबो बे बोसोना थानांगौ? अबभियासलि बे बोसोना जोंनि जिउआव थानांगौ। ख्रिस्ट लोगोफोर, जिसु ख्रिस्टनिफ्रायथ' बेबायदि आखुथायखौ क्वालिटिफोरखौ सोलोंनो मोनबाय, नाथाय नोंथांमोना जेखायनिफ्राय मा सोलोंनो मोनखो? आंनो खोन्थाहरनो हागोन ना? आङो बिथां जेखायनिफ्राय सोलोंनो मोनदों अनलि 1 पइन्ट, नाथाय बियो ओरैबायदि बिगेस्ट पइन्ट, बियो ओरैबायदि गिदिर बे पइन्टआ, आं बेखौ साननानै लायो। जुदि बे गैयामोनब्ला, बे पइन्टआ गैयामोनब्ला, बे आखुथाया गैयामोनब्ला, बे मालाबाबो इसोरखौ नाजावनो हानाय नङामोन, आरो बे मालाबाबो इसोरनि सिगाङाव फैनाय नङामोन, आरो बे हायथा मानसिया मालाबाबो गोजौ गाखोनानै जिसुखौ नायनो थाखाय बेहा इच्छा जानाय नङामोन। बे जाहैबाय लार्निं एटिट्युड, बे जाहैबाय सोलोंथाइनि आखुथाय। बेहा सोलोंथाइनि आखुथाय दंमोन। नायनि आंबो जिसुआ मा फोरोङो, बेयो मा फोरोङो, बेयो एसेबां दाफाफोरखौ लानानै बेयो ज' लानानै बबे जायगायाव लाङो, आरो बिनि उनाव मानो खारफायो, आरो बेजों मानो बेसेबां मानसिफ्रा मानो गोदाव सोराव थांफायो, नै बेखौ लानानै बियो आंबो सोलोंनि होननानै बियो जिसुखौ हायथाब्लाबो बिफाङाव गाखोनानैबाबो बियो आङो सोलोंथारगोन होननानै बियो उनाव आरो सिगाङाव थायग्रोदों बियो। हालेलुया। बुजिबायना नोंथांमोना? बुजियाखै? खोनासं, एग्जाम्पल, सासे बिमाया सासे गथ' जोनोम होयो, आरो बे गथ'आ ओरैबायदि दुस्थ', ओरैबायदि गाज्रि सिखाव दाखायत जाब्लाबो बे बिमाया अनो, ओंखाम संना होयो, ड्रेसफोरखौ सुना होयो, गाननाय जोमनायखौ फोसाबना होयो, न'फोरखौ फोसाबना होयो, बिनि थाखाय ओंख्रि दोनना होयो, आंनि फिसा होननानै। मानो? बिकज she is my son and daughter. बे आंनि फिसा आरो आंनि फिसाजो, बिनिखायनो आं मोनो। थिग बेबायदिनो जोङो जिसु ख्रिस्टनि फिसाला आरो फिसाजो, बिनिखायनो बियो जोंनि दायफोरखौबो बियो निमाहा होनो हायो, आरो जोंनि गिदिर पापफोरखौ बियो जोंनि पापफोरखौ बियो निमाहा होनो हायो। वाव, माबायदि इसोर! नाथाय माखासे बिमा बिफाफ्रा बेफोरबायदिबो बाथ्रा बुंलायलाङो, है बे गथ'खौ नांला, देथारनानै गारनाया साबसिनसै, अबेबा गारहैनाया साबसिनसै, बेफोरबायदिबो। जोंनि बिसासि न'खरफ्राव बेबायदि जाबाय, सरि होननायखौनो बुजिया, निमाहा होननायखौनो बुजिया, फरगिभनेस होननायखौनो बुजिया। ओरैबायदि अन्थाइ बायदि गोरा जालांबाय, निमाहा होनाय, बिनाय, बुंज्लायनाय, बेंज्लायनायानो जोंनियाव गैला। थ' बिनिखायनो दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि एबा बिश्वासिफोरनि न'खराव बिसि फिसाय नांलाय खमलाय जालायनानै गावस्रालायो, गोजान जालायो, मिलायलाया, आरो बिफा फिसाला दिनै नांलाय खमलाय जानानै मिलायलाया, लोगोसे थादेरलाया, ओंखाम जालायलाया। दिनै बेफोरबायदि जोंनि दिनै जायगायाव, जोंनि ख्रिस्ट हारियाव दिनै सफैबाय।
गियान गैयै जुनारफ्राबो बिदा फंबाय बै फिसा फिसा समावहाय ज' जालायबावोसो ओंखामफोरखौ ज' होयोब्ला ज' जालायो अमा सैमाफोराबो ज' जालायबावो नाथाय जों गियानि इसोरा जोंनो गियान होब्लाबो बुद्धि होब्लाबो दिनै जों मानो ज' जालायनो हाया जोङो थुसि गंफा गंफाबावसो जोङो खाथि खाथियावबो जों जालायनो हाया मानि थाखाय लेक अफ वार्ड अफ गड इसोरनि बोसोन गैयैनि थाखाय लायैनि थाखाय दिनै गिर्जाफ्राव मण्डलिफ्राव जोङो मानो लुखांनो हाया जों मानो दिनै जौगानो हाया जों मानो जिउआव दिनै सोलायनायखौ जों लाबोनो हाया दिनै मण्डलिखौ जोङो गुवार मानो फुवारनो हाया जोंनियाव दिनै गावबागाव साननाय गावबागाव आन्डारस्टेन्डिं आरो दिनै गोबां दिनै प्रब्लेम्सफोरखौहाय लानानै दिनै मेलायनो हालायै बुजिलायनो हालायै बेंज्लायनो हालायै बेफोरनि बेलायावनो दिनै जोङो जौगानो हाया जोङो बेंज्लायनो हाया जोङो फुवारलांनो हाया जोंनि मण्डलिफोरखौ जोङो फोसाबलांनो हाया फिथाइ थायहोनो हाया बेफोरबायदियाव बै सासेया बै सासेनि मावनायखौ फसाया बै सासेया बै सासेनि बुंनायखौ फसाया बै सासेया बे सासेनि लिड खालामनायखौ फसाया बै सासेया बे सासेनि गासै खामानिखौ फसाया बेफोरबायदिनो जोंनियाव इउनिटि होननायानो बायफ्लेलांजोब्बाय जायनि जाहोनाव इसोरनि रायजोखौनो सिनायाब्ला आंनिसो साननानै लायो बे जोंदि मावगासिनो दङ गिर्जाफोरावहाय जोङो मण्डलिफ्राव जों मावगासिनो दं बे जोंनि रायजो नामा बियो बे जोंनि दिनै सम्पति नामा बियो इसोरनि सम्पतिसो बियो दिस इज अल आवर किंडम अफ गड बे जाहैबाय इसोरनि धोन सम्पति जोङो थ' बिनिखायनो इसोरनि धन सम्पतिखौ बुथुमनो थाखाय बेयाव नोंनि आंनि बैनि बिदि बुंबा जानाय नङा नाथाय जोङो बेयाव मा नांनांगोन जोंनियावहाय फरगिभनेस आरो इउनिटि मेलायनाय बेंज्लायनाय सोलायनाय बेफोरबायदि गुना जोंनियाव थानो गोनां ख्रिस्ट' लोगोफोर नोंथांमोना बल खेला नायो आं मिथिगौ बयबो बल खेलाखौ जोबोद मोजां मोनो नोंथाङा मिथिगौ ना बलाबो थां गोरा फामा आरो हायाबो गोरा बे मा जायो बाखुदावबाय थायो मालाबाबो बे दलद थानो रोङा गोजानावबो थांगोन आरो बे जायगा दाबसेयावबो बाखुदावबाय थानो हागौ थ' बेबायदि जोंनि गोसोफ्रा हायाबो गोरा बलाबो गोरा थ' फारनैजोंबो गोरा जायोब्ला जों मारै मेलायनांगौ जों मारै बेंज्लायनांगौ जुदि नांज्लायनानै खमज्लायनानै जोख्रुबलायनानै बुलायनानै जुदि सलुसन जायोब्ला जोंनि इसोरखौनो नाङा जागौ जोंनो सोरजिगिरिखौ नाङा जागौ सोरजिगिरिया जोंनो मानि थाखाय फैदों सलुसन लाबोनो थाखाय दिनै जोंखौ फोरोंनो थाखाय सलुसना बेनो फरगिभ खालाम सरि बुं जोब्बाय जेबो गैला बेवहाय सिनानो गैला दागानो गैला थ' बिनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव लाबोदों फरगिभ फरगेट एन्ड फरवार्ड फरगिभ माने मा बेखौ निमाहा हो आरो फरगेट माने बावगार फरवार्ड माने लोगोसे थाबाय इउनिटिखौ खामानिखौ माव द्याट्स द पइन्ट हालेलुया नोंथांमोना बे बोसोनखौ ला जिउआव अब्ला नोंथांनि चार्च न'खर बिदा फंबाय बिमा बिफा एभ्रिथिं विल अके हालेलुया आरो गोसोआव ला बे सलुसना अनलि इसोराल' हायो बे नोंनि ब्रेनजों जानाय नङा आरो नोंथांनि गियानजों जानाय नङा नोंथांनि डायलगजों जानाय नङा बे अनलि इसोरनि बोसोनजोंल' जागोन जायया गिदिर गिदिर दायनिगिरिखौबो जायया गिदिर गिदिर पापफोरखौबो निमाहा होनो हायो बियो अनलि इसोरनि बाथ्राजोंल' बे गासिखौबो मावनो हायो फिलिपियान्सनि 4:13 I can do all things Christ who strengthen me हालेलुया आं इसोरनि बोलोजों आं गासैखौबो मावजोबनो हायो that means इसोरा जोंनो बोलो होयो शक्ति होयो गुरै जानो नम्रता जानो थाखाय नोंथाङा जुदि नम्रता गैयाब्ला नों मालाबाबो सरिबो बुंनो हानाय नङा ना नोंनियाव फरगिभनेस होनो हागोन ना बावगारनो हागोन नोंनियाव गोजा गोसोम लाहाफोर बायदि बादामालि बायदि दाखासो जिबौ बायदि जमनानै थागोन लामायावहाय बायसान्सनि होख्रेमोब्ला फैथोंल' बियो बेखौ सौफिनखागोन आं होननानै बेबायदि जमनायसो जागोन नोंथाङा हालेलुया नाथाय फोरबुआ जोंखौ फोरोंदों ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंदों फरगिभ योर एनिमि forget whatever he done and forward with your enemy hallelujah बेखौ इसोराल' मावनो हायो दै बेखौ रावबो मावनो हाया इसोराल' मावनो हायो लास्ट एग्जाम्पल ख्रिस्ट' लोगोफोर
आं बेखौ बुंनानै दोनसिगोन गोलाव जाबाय बोसोना मोनसे दालां मोनसे ब्रिज थाङै थाङै थांनानै नोंथाङा मोनसे डेस्टिनेशनाव थांदों मोनसे जायगायावहाय दावबायगासिनो दं आरो बे ब्रिजनि अनगायै गुबुन ब्रिज गैबावा बे दालांनि अनगायै गुबुन दालां गैबावा आरो माने ओरैबायदि गिदिर माने ब्रह्मपुत्र दैखौनो हमना लादो मोनसे गिदिर दैमा सागोर बे दैखौ बारलांनो थाखाय मोनसे ब्रिज मोनसे दालांजों थांनो गोनां आरो बिनि अनगा जेबो दालां गैबावा थ' बे दालाङानो गेजेराव बायस'बाय अब्ला नोंथांनि डेस्टिनेशन जे थांगासिनो दं नोंथाङा बेसिम सहैनो हागोन ने मालाबाबो हाया थिग बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव मोनसे ब्रिज मोनसे दालां बायदि जोंनि जिबनावहाय सहाय होनो थाखाय जोंखौ मदद होनो थाखाय जोंनि गोग्लैसोनाय गोथै आत्माखौ बोखांनो थाखाय लामा होनो थाखाय राहा लामाखौ देखायनो थाखाय बे संसाराव फैबाय आरो जोंखौ फोरोंफैबाय दिनै थारैनो नोंगौ लामाया सैथोआ आरो माजों दिनै बासायजानायखौ मोनो आरो माजों दिनै सलुसना रेस्ट'रेशना माब्रै जायो बेखौ जोंनो फोरोंफैबाय बे संसाराव फैनानै मा नोंथांमोना बे बोसोनखौ खोनाबाय ने येस नोंथांमोना बे बोसोनखौ खोनासंबाय आरो खोनाबायबो गोबां नोंथांमोननि पास्टर एन्ड डिकन्स गोबां लिडारफोरनिफ्राय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ नाथाय जों मालाबा समाव जोङो बावगारलाङो दिनै नोंथाङा खोनासंदो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैनायनि जाहोना जाहैबाय दिनै जोंनि गासैखौबो रेस्ट'र खालामनो थाखाय रेस्ट'रेशन खालामनो थाखाय गासैखौबो फोजोबस्रांनो थाखाय आरो जोंनि गासै जे पापफोरखौ सुस्रांनो थाखाय एना एनि दावराव दावसि बेफोरखौ मेलायहोनो थाखाय सरजाबनो थाखाय दालां बानायफैबाय हालेलुया बेबायदिनो नोंथांनि न'खराबो बिसि फिसाय इसोरजों होजानाय हाबा आखाइ हमनानै होनाय बोर लानाय थ' बेफोरबो दिनै सेरखाय बेरखाय जानानै दङ आरो गोदाव सोराव जानानै दं न'खरफोरा गोदाव सोराव जानानै दं बिमा बिफाफोरजों एना एनि जानानै दं बेफोरनो दालां बायस'नायफोरा लामा ससे दिनै जनायफोरा दालांफोरा दिनै जनानै थांनायफोरा ब्रिजफोरा दिनै बायस'नानै थांनायफोरा बेनो नोंथाङा मालाबाबो दिनै डेस्टिनेशनसिम सहैनो हानाय नङा जेब्लासिम नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनानै गावजों गाव निमाहा होज्लायनानै गावजों गाव बेंज्लायनानै निमाहा होआगौमानि नोंथाङा मालाबाबो नोंथांनि डेस्टिनेशनसिम नोंथाङा सहैनाय नङा थ' दिनैनि बोसोना बेनो नोंथांमोना गोसोआव लादो आरो बे बोसोनखौ जेब्लायबो जिउआव लादो आरो नोंथाङा खोनादोंब्ला बे बोसोनखौ नोंथांनि न'खर आरो नोंथांनि लोगोफोर आरो नोंथांनि गासै फेमिलिनो बे बोसोनखौ नोंथाङा फोरोंनो हागोन जाहाथे बयबो जिउनि सोरां आरो बासायजानायखौ सोरगोनि लामाखौ मोनो आरो गोजोननाय सान्थि न'खरखौ बयबो मोननाय बायदि थ' आङो बारा गोबाव बुंनो सानला दिनैनि बोसोनखौ आं बे समावहाय बे गुसुं बोसोनखौनो आङो बुंनानै दोनबाय बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि आमेन।